साफ्रोम नायगिरिनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जिसुनि मुङै बावहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै आरोबाव फिन जोङो इसोरनि समायनायनि थाखाय जि हाबाफारिखौ मावबोगासिनो दं, जे इसोरनि मिनिस्ट्रि मावग्रा बिदि मस्ट एक्सपिरियेन्सड वर्कारफोरनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जों मोनथिगासिनो दं टक श'नि गेजेरजों। दा थांनाय माखासे एपिसडफोराव जोङो जिफोरखौ मिथिबाय, दायो बिनिफ्राय आरोबाव मिथिबावनो गोनां गोबां खोथा थानायखाय फिन जों मानगोनां आलासि सारखौहाय लोगो मोनफिनबावनायखाय गोजोनदों आरो सारखौहाय बरायनानै लादों। आरो बे समावहाय बेखौनो आं भिउवार्सफोरजों लोगोसे सारनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे अरुणाचल मिनिस्ट्रि मावबाय थानाय समावहाय जानो हागौ बै समनि कन्टेक्सटआवहाय जेरैबायदि हार्डशिप डिफिकाल्टिसफोर दंमोन, बे मोगा मोगि जानो गोनाङाव गोखा गोखै एक्सपिरियेन्सफोर गोबां दङ होननानै आंनि जिउआ खोन्थादों। आरो बेखौ सारनिफ्राय जों मिन्थिगोन होननानै आसा फारिदों। जेन' इयुननि जोलैफ्राबो बे खोथाया बयबो मिन्थिलाङो, बेनि थाखाय सारा एसे फोरमायोब्ला मोजां जागोन। अरुणाचल मिनिस्ट्रि समावहाय माबोरै? हामबाय, खुलुमबाय। आङो जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला आङो बङाइगाव डायसिस तथा सिनड, जोंनि दुमका NLC सिनड, बिनि गासैनिबो रिकमेन्डेसननि गेजेरजों आङो 1990निफ्राय आङो अरुणाचलनि NLC मिशनारि हिसाबै आङो एपइन्ट जादों। आरो आङो 1990निफ्रायनो अरुणाचलनि दायित्वखौबो गफुरजों लोगोसे आं अरुणाचलनि दायित्वखौबो आं मोनदों। आरो आङो बे मोनजेननाय समनिफ्रायनो आङो जेरैबायदि इसोरनि कल आं मोनबाय आरो आंनो दायित्व गथायबाय। आङो जेरै हागौ एरै गोबां दुखु खस्थ' आरो बिदिनो गांनाय उखैनाय आरो बिदिनो लोगो गैया, हामा हाथा हारसिं आङो बेरायनांदों। रावबो लोगो गैया साखाथियाव थांफा फैफा। नैबेबायदि आं जिथुनाखि मिशनारिनि हाबा आं बेखौ मावनो गोनां जादों। आरो इसोरानो आंखौ हेफाजाब खालामदों। गमामायैनो जेब्ला अरुणाचलाव हाबजेनदों अब्ला मोननो हादों अरुणाचलनि जिथुनाखि फोथायारिफोर जायफोरखौनोखि जों मोनबाय, बिसोरो जोबोद साधारनथार। बिसोरनाव खुनु आर्टिफिसियेल होननाया गैया। हाब्लां हुब्लां मिनिलाबायो आरो बिदिनो गावसोरनि दंनायनिफ्रायनो आलासि सोङो। अनेक बिदिनो बिसोरो जों बिसोरनि आलासि सोंनायफोरखौ नुयोब्ला जोंथ' गोरोबनाया गैखाथारा, अब्लाबो बिसोरो गोसो होसारनानै जोंखौ आलासि सोङो। आरो बेखौनो जोङो गोसो खुसियै बिसोरनिफ्रायनो सासे जों गावखौनो साननानै जों बिसोरजों गोरोबनानै जोङो थायो। आरो बांसिन जोंनि नोजोरा बेनो, बिसोरखौ इसोरनि बाथ्रा बुंनानै माबोरैहाय बिसोरखौ आपग्रेड खालामनो हागोन, जौगानायथिंजाय जानाय लोंनाय थानाय धोरोम फालिनाय बे गासैबो बिसयाव नोजोर होनानै जोङो बिदिनो गोनां जायो। आरो बिदिनो बिसोरो जोंनि धोरोमखौ मोजाङै मिथिहोनोब्ला बिसोरखौ फोरोंनोबो नांगोन। बेनिखायनो एसामिस रावखौ बिसोरनो फोरोंनाय जादों, लिरनो फरायनो। आरो बिदिनो बिसोरो जोबोद गोसो दङखाय फरायथारि मानसिफ्रानो फरायनो हानाय जादों, लिरनो हायै मानसिफ्रानो लिरनो हानाय जादों। आरो गिद बाइबेल नायनो हानाय जादों, फरायनो हानाय जादों। बे मोनसे मोजांथार हेफाजाब जादों बिसोरनि थाखाय। आरो जोंबो बिदिखौ मावनानै उनाव जोबोद मोजां मोनदों। आरो बिदिनो लोमजा साजा एकदम बेकवार्ड डाक्टारफोरथ' मोनखाया। दा नैफोरबायदि बिसयावबो जोंखौ बिसोरो सानो मा
बिसोरो गासिबो गोरोंजोबखा आरो रोंखाजोबगौ मिथियो बिसोरो होननानै जोंनावनो सोनारो आरो बिदिनो माबा मोनसे जाबाथाय डाइरेक्ट फैगोन ओरैबायदि जादों जोंनो प्रार्थना खालाम नैबे प्रार्थना खालामनानै होब्लानो बिसोरो गायो नैबेखौ बिसोर फोथायो आरोना बेनिखाय जोबोद सिरियास खिलाय गोबालाय जाब्लाबो बिनायजों हामगोन होननानैनो जोंखौ मिथिहोयो आरो बिदिनो बिग्रोमोना बिसोरनि खिनाय गोबानाय नैबे ब्लाड डिसेन्ट्रिफ्राबो हामजोबो नैबेबायदि आरो दा नैबेबायदिनि गेजेरजोंनो बिसोरो फोरबोनि गुबै बिश्वासि जादों बिसोरो आरो धोरोमनि प्रति बिसोरहा जा गोसो दंखायो बिसोरो धोरोमखौ मिथिनो फालिनो बिसोर जोबोद मोजां मोनग्राखा बेनिखायनो बिसोरो जा फोथायबाय जा नुबाय बेखौनो फोथायो आरो बिसोरो आरो बिदिजोंनो गमामायैनो आंबो बिदिनो बिसोरजों बिसोरनि गेजेराव थाफानानै मावनानै दुखु खस्थ'ब्लाबो आं बेखौबो अनुभब खालामाखै आरो बिसोरनि सासे जानानै थानायनि गेजेरजोंनो आरो जानाय लोंनायनि गेजेरजोंनो आङो बिसोरखौ गावनि आंगो खालामदों आरो बिसोरबो आंखौ गावसोरनि सासे होननानै मानिनानै लादों आरो बिसोरो ओरैबायदि सर' दङ गमामायैनो बिसोरो जोंनिफ्राय सासे नंगौना नङा गोबां समाव बिसोरो आंखौ फरिखा बायदि लादों आनजाद लादों बे सैनो हागोन ना हाया सैनो हागोन ना हाया आरो जोंनि थाखाय बे गोसो होग्रा नंगौना नङा नैबेखौ बिसोरो एकदम आनजाद लाथारो आरो बिसोरो मावनायफ्राव नोजोर होयो गोसो होनानै मावदोंना मावाखै गोसो होनानै प्रार्थना खालामदोंना खालामाखै फोरोंदोंना फोरोङाखै बिसोरो आंनि सिगाङाव स्वीकार खालामनो गोनां जादों सारा जोंनि बेबहारफोरखौ नुनानै दुखु मोननाङा जोङो नोंथांखौ गोबां समाव आनजाद लादोंमोन नायदोंमोन थानायाव जानायाव लोगो लायैयाव जोङो बिदिनो मोनसे आनजाद बायदि बेबहार खालामदोंमोन गमामायैनो नोंथाङा जोबोद बिश्वासि आरो गोसो होनानै फोरबोनि खामानिखौ नोङो मावग्रा जों बेखौ नुबाय आरो जों फोथायो नोङो गमामायैनो इसोरजों लिंजानाय आरो इसोरनि लें नोङो आरो नोंनि गासैबो मावनायफ्रा बोर गोनां फिथाइ थायग्रा नैबेखौ जोङो मिथिदों आरोमा दा बेनिखायनो जोङो नोंथांनि प्रति ओरैबायदि साननाय जाबाय नोंथाङा गमामायैनो इसोरनि मानसि आरो नोंथांनि दारै गासैबो जोंनि दुखुफ्रा जोबो आरो जिखुनु बिषयानो जब्रा जन्था बा माबा मोनसे जाबाबो बिनायजों हामो जों बेखौ मिथिबाय नैबे खोथाखौ बिसोरो गावसोरनो सिमान लादों आरो आंनो रायफोदनानै आंनाव क्षमा बिदों आरो आङो बुंदों जोबोद मोजां नोंसोरो आंनियावबो जे बिदिनो आंनि मावनायनि सायाव जे नोंसोरो आनजाद लाबाय आरो दिनै आं माबायदि मान बेखौनो नोंसोरो दिनै गावसोरनो नुनायजों दिनै सिमान खालामदों आरो नोंसोरो आंखौ दिनै गावसोरनि गेजेरनि सासे होननानै गनायनानै लादों बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों नोंसोरनि बे आनजाद लानायाव आं गाज्रि मोनाखै बे खोथाखौ आं बुंदों आरो गमामायैनो नोंगौ बिसोरनि गेजेराव जोंनि नोजोरा बेनोखा जों इसोरनि गौरबनि थाखायनो जों मावनो ओंखारनाय मानसि आरो बिनि गौरबनि थाखायनो जोङो मावनो नांगोन जिखियानो जाया मानो दुखु खस्थ' जोंनि जानाय लोंनाय थानाय सोलिनाय थांलाय फैलाय हान्था मेला खालामनाय अनेक दुखु खस्थ' दंखायो आरो अरुणाचलाव हाबनाय समावथ' आङो गले गले लामा आन्दायदों लामायानो गैया नालाय आङो मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम थांनोब्ला आङो थांनो नागिरदोंब्लाबो लामा मोनैयाव गिदिंफिननानै थाहैनो गोनां जाफिनदों आङो अखानायै मोजां सोंलायनानैसो आरोबाव आङो लामा संनानै थांनो गोनां जालायदों नाथाय दिनै बेबायदि खस्थ'आ गैलिया लामा जाबाय आरो आङो
सिलभार बासन बर्तननिफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै स्टिलनि माबा बेबहार जाजोब्बाय आरो हाइजेनिकेल बिसोर दिनै बेवहाय मोजांथारैनो दा बाहायजाबाय आरो बिसोरनि जिथुनिखि गथ'फोर खांनाय आरो न'खर बेंनानै थानाय नैबे गासैबो मोजांथारैनो इसोरनि धोरोमाव हाबनायजों लोगोसे गोबांथार सोलायनाया बिसोरनाव सफैबाय आरो स्कुल कलेज हाबनायाबो बिसोरनाव गोबां जाबाय दा नैबे बिसोरफोराव गमामायैनो आङो मोजां मोनदों आरो आंनि न'निफ्राय जोबोद गोजान बियो खमब्लाबो 270 किल'मिटारा आंनि खाथिसिन मण्डलि आरो आङो बे लामाखौ हान्थिनानै आङो मटर ट्रेन बेबायदिजों आङो थांनो गोनां जायो आरो आं न'आव आलासि बादिसो आङो थायोमोन आङो गिदिं फैयोब्ला बे आंनि गामिनि लकेल मानसिफ्रा लोगो मोनोब्ला सोङोमोन नोंथाङा माला फैया आरो माला थांफिनगोन नै बेखौसो सोङोमोन आङो थांफिनगोनखौसो सोङो औ माला फैया आरो माला थांफिनगोन नै बेखौ बेनोखि सानसे समाव आंनि फिसाजोफ्रानो आंनि फिसाला उइलियाम बेनो आंनाव सोंदों नोंसिनि न'आलाय बहा नोंसिनि न'आ बहा समफ्राव फैयो आरो ब्लड गोमाफिनो बेनिखायनो नोंसिनि न'आलाय बहा नै बेखौबो सोङोमोन आंनियाव अब्ला आङो गमामायैनो गाज्रि मोनामोन आङो फोरबोनि मुङैनो बेबायदि सोंजानाय आं जाबाय आरो आङो हठात फैनो होनबा फैनो हाया आरो बेबायदिनो इसोरनि मिनिस्ट्रि मावनायनि गेजेराव आङो अरुणाचलावबो आङो केस होजादों पुलिस केस आङो उग्रपन्थीनि लिडार आङो उग्रपन्थीनि ट्रेनिं होग्रा टप लिडार होननानै आङो केस होजादों आरो बे केसआ बालिजाम सार्केल अफिसनिफ्राय जानानै मंगलदै हया लकेल थानासिम बे केसआ फैदों आरो आङो गमामायैनो बे गासैबो बे केसखौ लानानै डायसिसावबो सावरायनाय जादों बे केसआ जोबोद गिदिर केस आरो जोंनि मानसिनि सायाव बेबायदि केसआ दिनै होजाबाय आरो सावरायनायनि गेजेरजों आंखौ मानगोनां जोंनि बारग' बिशपआ बुंबाय दा मा खालामबावनो इसोरानो सहाय खालामथोंसै थांदो नोङो होननानै बियो आंखौ बुंदों आरो डायसिसा बिदिनो डिसिसन लादों आंहा बेखौनो लुबैदोंमोन जाहाथे बिसोरो अन्तत जोंना बिशपआ थानायाव फैनानै एसे रायख'फैयोमोनब्ला मोजां जागौमोन आरो नाथाय बेदिल' बुंबाय इसोरानो नोंखौ सहाय खालामथोंसै होननानै बुंनायजों आङो फिनफिननो गोनां जादों अरुणाचलनि सासे पानिया थाना बे आखाइ गज' सिलाइ गावनानै बोरैबा बारुदानो नांनानै बेखौ आखाइखौ दानस'नो गोनां जादों दा नैबे पानिया थानाया डायसिसाव रायलायनायावबो दङमोन आरो बेजों आंजों फैबाय थानायाव थांनानै बे आंखौ उइटनेस होदों आरो बे जोंनि सार बे उग्रपन्थीनि लिडार नङा खुनु सिलाइ खार बारुद लाबोनानै जोंनो होग्रा जगान हरग्रा बे नङा अन्नानै बे केसआ नंखायथार हिंसा खालामनानै बिदि केस होदों दिनै बालिजानि एसपि मंगलदैनि एसपि बेबायदि फैनानै नोंथांसिम फैदों बेनिखायनो जों साखि होबाय अन्नानै सारखौ बे दायाव दा खोख्लै बेबायदि रायख'दों आंबो रायख'नानै लादों आरो बेनिफ्राय सब्या हाज'वारिबो रायख'हैदों बिदिनो उनाव मोजां असिमोन बियो ओमफ्राय आंखौ सोंबाय नोंथाङा गमामायैनो मा अब्ला आङो बे समाव बुंदों आङो ओरैबायदि फरायनाय मानसि आंनि लोगोआ दा हम मिनिस्टार जाना दं जयनाथ शर्माया बे जोंनि एखे हस्टेलाव थानाय आंनि हस्टेल मेट बे जयनाथ शर्माया दा हम मिनिस्टार बियो बिथांनाव सोंबानो
आंनि सोमोन्दै मिथिगोन नोंथाङा होननानै आङो बिदिनो गावखौ रायख'नानै लाबाय उनाव गमामायैनो इसोरनि हेफाजाब आरो दयाजों बे असिया आंखौ लिंहरदों सानसेखालि इन्टारगेसनखौ खालामनाया जोब्बाय अब्लाबो नोंथाङा आंनि खाथियाव फै आरो बिना पारमिसन आंनियाव सोङालासेनो जेरावबो थांनो नाङा आरो जे लामाजों थांगोन बे लामाखौ नों आंनो खोन्थानांगौ जाहाथे बै असिफोरनो आं खोन्थाहरनो हायो नोंथांनि सोमोन्दै बेबायदि खोथाफोरखौ वार्निं होनानै आंखौ सानसेखालि लिंहरदों लिंहरना आं थांबाय ओमफ्राय बिथाङा बुंबाय आंथ' बहाय थाला आं थांसिगोन खिन्थु आं नोंथांखौ मिथिजोब्बाय नोंथाङा उग्रपन्थिनि लिडार नंखाथारा मेगन गोसाफ्रासो बे दायखौ जाबसिनदों बेनिखायनो आं थांनायनि सिगां नोंथांनि केसखौ पुरा फोजोबनानै डिसमिस खालामनानै आं थांनोसै मोनबे रेकर्ड थाला बेबायदि खालामनानै लिरथा हरजोबसै एसपिनिसिमबो आं बेबायदि दाय मोनथाराखै बिथांनाव होननानै बे पुरा दुमै लिरनानै चार्जसिट पुरा माबा खालामनानै हरबाय दा नै बिदिजों इसोरनि दयाजों मानसिफोरनि आरजनि गेजेरजों आं बे गिलु बालु दायनिफ्राय बारग'नो हादों आरो आं बेनिखायनो इसोरखौ हामबायनायजों लोगोसे आंनि जिकुनु समफोराव इसोरा आंजों लोगोसे दं आरो बेनिखायनो आङो सब समय इसोरनावनो भरसा खालामनानै बे मिशनारि खामानिफोरखौबो आं मावदों गिलु बालु जाथायफोर मोगा मोगि जादों आङो जेरैबायदि फमा मण्डलिया बे टाइम सिंखामा आंखौ लिंफैदों बरमायाव फैयै फैयै नोंथाङा जोंखौ नायनो थांनांगौ जोङो सैताननि नासयनायाव आं आरो आंनि परियाला थैजोबसिगोन नोंथाङा आं आरो आंनि परियालखौ बासायहैनांगौ खेबथामसिम फैदों अब्ला आङो एभेन्जेलिस्टफोर थुनहरदों बिसोरो थांनानै रिपर्ट होफैदों बेनिफ्राय आङो उनाव लास्टआव बे बरमायनि गावबुरामोनखौ आरो गोबां फोथायारिफोरखौ लोगोआव लानानै फमायाव थांदों आं फमायाव आङो जा नुहैबाय बिसोर थैनायनि जाजोबखाबायमोन खारन बिसोरो मोदायनो बुलि बावैनो दावदैनिफ्राय लानानै मेथनसिम मोनबो गैखाला बावजोबनांबाय अब्लाबो आजारा जोबा निदाना जोबा बेमारा जोबा अब्ला बिसोरो मोदाय मानिनाया थफ्लाफ्रा मेरला पुरा बिसोरनि थाग्रायाव लायाव जुयै एकदम मानिनानै दोनजोबदों अब्ला आङो बे बिसायफोरखौ इसोरनाव गथायनानै अखानायै पुरा बिनायनि दैखौ सारै बोख्लायनानै अरजों सावजोबनानै बिसोरखौ सैताननि आखाइनिफ्राय खरगुनियाव सेनानै पुरा बासायनायसिम खामानिखौ मावनांदों दिनै बे फेमिलिया खरगुनियाव थानो मोननायजों लोगोसे जेरैथिंजायबो जै मै जाफिनबाय गथ'फ्राबो लेखा फरा फरायनो हाबाय आं बिसोरखौ लाबोनायनि सिगां बिसोरो स्कुल कलेजबो हाबनाङामोन स्कुल कलेजाव थांबानो लोमजायोमोन उनाव लास्टआव खृष्टान जानायजों लोगोसे सैताननि आखाइनिफ्राय बिसोरो बासिनायखौ मोनबाय आरो मोजाङै थांनानै थानायनि बेबस्थाबो बिसोरा जाबाय आरो बिनि उनाव बे मोजांथार फमा मण्डलि एनएलसि चार्च बेयो जाबाय आरो बिदिनो हलंगि होननायाबो सैताननि आखाइनिफ्राय बिसोरखौ आङो सैताननि मानिनाय हा सिङाव फबनानै दोननाय त्रिशुल आरो बिदिनो जब फबनानै न'खरखौ मोनबो सैताना आद्रि खालामनो हायो बेबायदिफोरखौबो बुरखांनानै मोजां मण्डलि खालामनो हादों दा माबा अरुणाचल सार्केलनि जेरावनिखि अफिस जादों नैबे मण्डलिया बेबायदिनो गठन जादों आरो गोबां जाथायफोर दङ दा बे बिषयखौ रेबेङै
बुंफोरनांगौबाथ' लावलांबाय थायो बहुद लावलांबाय थायो बेनिखायनो नैबे जिथुनाखि बुङाब्ला जाया बेनि थाखायनो नैबे बिषयखौ बुंनाय जाबाय आरो आङो बे अरुणाचलाव साइकेलानो आंनि बाहन आङो साइकेलजोंनो थाङो एक्सेल मोनजासे साखानि एक्सेल मोनजासे हाब्रु बारिजों आङो नारनो गोनां जायो हाग्रा बारि दै बहाय नारनानै लांनो गोनां जायो लामा मोजांबा गाखोयो लामा मोजांबा नारो हाजोआवबो बिदिनो स्लपिं मोनोब्ला गाखोयो गोजौ हाइट मोनोब्ला नारो नै बिदिनो एखमबा साइकेलाव पांचार जायो जेराव जादों बहायनो साइकेलखौ नारसोमनानै गालाङो थाङो आरो बेनिफ्राय गिदिंनानै फैयोब्ला साइकेला जेन आंखौ नेनानै गाबबाय थादोंसो बिदि अबस्थायै आङो मोनफैयो आरो साइकेलखौ लाबोनानै फाहामनानै आरो सलायफिनो साइकेलानो आंनि लोगोमोन आङो लोगोआनो गैखाया आंहा गोजान गोजान थांनो गोनांब्लाबो हारसिंनो थां अनेक बिदिनो दुखु खस्थ' दङ एखमबा बेसेबा गोथौआव ओंखारनानै बेसेबा गोजौआव गाखोनांगौ मानखोनांगौ साइकेल बाननानै गावनि थोजासे सि जोम गिट बाइबेल थफ्लानि बेगखौ बानखांनानै बारनांगौ नैबायदि दुखु खस्थ' गांनाय उखैनाय दङ आरो गोजान गोजान लामा न'आनो गैया हारसिंनो थांबाय था नैबायदि अबस्थायाव औ बिदिनो थांनो गोनां जायोमोन जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोबां माने इसोरनि हाबा मावबोनायावहाय गोखा गोखै जि मोनबोबाय बेनि सोमोन्दै जोंनो मिथिनायनि थाखाय इसोरा आग्लाय बिग्लाय सारनि गेजेरजों बे दा थानाय मण्डलिफ्रावहाय बोर होबाय दा गोबां जै जेबो जाबोगासिनो दं आरो जालांबाय थागोन आरो सारनि मुङाबो बे नख्रां आरो पृथ्वीया जोबनाय समसिम नों मिनिस्ट्रि मावनाया माने लिरनानै दोनजागोन आरो बिथांमोना अरायसम गोसोखांगोन आरो जोंबो गोसोखांबाय थागोन जोबोद जोबोद साबायखर बावनानै दिनैनि बे एपिसडआव बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों